Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोंथ' शिलंआवनो दङमोन नालाय ओमफ्राय जोङो सेरापुन्जिथिं थांगासिनो आरो बेरायनो ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय बांसिन टेक्लाखौनो दिन्थिनाय जागोन बाट भइसआ जागोन आंनि आरो ओमफ्राय लकेशनफोरा वाव माने बिराद नायथावना जानानै दङ आरो ओमफ्राय आरो लोगोसे सामार टाइमाव माने एप्रिल मे जुन जुलाइ बिदियाव बांसिन मोजांसिन जायो अखा हानानै पुरा ग्रिनि जाजोबो आरोना दाथ' एसे खामसाव खुमसाव एसे रानसाव जादों नालाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Yo ekko nukagan na ro. Yo lana. Yo bitoro. Bitoro. Nunggu nama? Nunggu. Dari sini masih ya. Iya bore le tambara. Oh nunggu nama? Fantastic. Nunggu na? Bore. Eh gila orang. Eh kisah cek lagi nih, pokoknya. Gurung manskar dah खेबनो नों होबाय थागोन आरो दा नुबाबाबो वाव TEKLA सारा दिगे वाव इ सारा दे नुगोन लाबाय थानांगौ नामा Lele थांग्रोबाय नों हाय सरि ओमफ्राय दायो नै टेक्ला मोना थांगासिनो 3 स्टेप्स वाटारफलावहाय आरो ओमफ्राय बेनि मोनसे अफिसियेल नेमा मा नामोनथाय वे सावदां नामा बेफोरबायदि आरोना नामाबो डेन्जारसो ओमफ्राय बिराद गाहायावहा थांनांगौनो आरोना बिराद गाहायावहा ओमफ्राय लामायाबो बिराद स्ट्रेटनो ओमफ्राय जों थांनो हाया होननानै थाङाखैमोन आरो ओमफ्राय नैबेयावनो गारिखौ दोनलांनांगोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय गाहायाव थांनांगोन दा जोंहा टेक्लाया देखायलांसिगोन माबोरै जायगाफोरा आयौ आं थाङासै मोजां जामारबाय लामाया नायलाय माबायसा खटखटि माने स्टेप्सफोरा इमान बुरजा ओमफ्राय आरो लोगोसे नै माबा बंफांनिसो बावसो लामायानो डेन्जार ओमफ्राय आरो ओंखारनायाबो स्ट्रेट गाखोग्रायाबो स्ट्रेट माने आं थाङियानो मोजां जादों आंखौ टेक्लाया होनदों आरोना नों थांनो हानाय नङा माइनाव देनाङो जोङो बाइकजों फैबासो थांगोन नोङो एसे कम्फर्टेबल माबा शु गानना फै बेबायदि होननानै आरोना आंनाथ' बुटसमोन नालाय ओमफ्राय बेखायनो कम्फर्टेबल जानाय नङा होननानै लाङासै ओमफ्राय आं अख्रा खालामदोंमोन आरो आंबो थांगोन होननानै भगबान आं थाङासै मोजां जामारबाय नङाबा नै लामाफोरा माबायसा थांनोनो हाखानाय नङामोन आयौ गाइस मार मोजां जायगाया आं थाङासै बिराद दुखु मोनलायबाय नै दहयो आं सानदोंमोन आं थाङासै मोजाङानो जाबाय इमान खस्थ' थाबायलांनांगौ खिन्थु नायदो इमान खस्थ' थाबायबोनायनि फिथाइया इमान गोदै इमान साफा थांजायो नोंना सेन्देला बा मालायफोरासो फट' खेबसोदो दुगैसोदो नुनानै बिराद दुखु जाबाय आं आयौ आंबो थांनायबा खम लुथुर दुगैगौमोन ना हाथि फिसा दुगैनाय बायसा एबार नेक्स्ट टाइमाव थांबाथाय आं दुगैथारगोनलै भगबान
मासे साफा दैया थांनो हागोन नों इथिं ज' थांनो हाला आरो इथिं औ गोजौ नायना थाबायनो हायालै इयाव गोजौ गाखोनायाव प्रब्लेम गैया बेयाव सेभेन सिस्टाराव फैनाया जोंनिया सेभेन सिस्टार वाटारफल नायनो फैनाया दैयानो गैया दाबायदि टाइमावथ' दै थाखाया नालाय अब्लाबाबो नायनो फैबाय आरो ओमफ्राय दाबायदियाव बारा बेरायनो मोजां नंखाया माबायावसो मोजां जेब्लानोखि खुवा खुयो माला टाइमाव जागोन इ बुस्थुआ अखा हानाय टाइमावहा बहुत बरिया इन्टारेस्टिं आरो ना नायना बारा जिखि थांनाङा दै लावदुम आं मोजां नाङाखै ना मोजां दै गैयाबा मादि मोजां नांला दे बुस्थुखौ लावदुमा माने सेरापुन्जि फैफेराखैमोन नालाय शिलंआव फैबाबाबो ओमफ्राय बियो माने बहुत एक्सपेक्ट खालामदोंमोन आरोना बहुत मोजां जागोन होननानै खिन्थु मोजांखाबो खिन्थु दाबायदि सिजनावहा विन्टार सिजनावलाय बहाथो मोजां जानोना ओमफ्राय दैया नै एकदम फिसा फिसासो बोहैबाय थादोंमोन आरो थ' होमबा नङा इबायदि टाइमाव मोजां नंमारा खोमालै ओइ अखा हानाय समाव बिराद मोजां ओइ नानि नायनो अखा खोरमाहा जि साफा फैखि खत्ता बोहैखि बिराद दै बोहैनायाव खामाव बिराद साफा फिसासो बोयो नुवाखै न'खरानि ओइ गायाव आदा माबायदि मोनदों सेरापुन्जियाव फैनानै सेभेन सिस्टारखौ नायदो र' नायनो नायाबाथ' बिराद मालाबा खुवानो खोजोबना थायो नुस्राया बिराद खुन नंग्रा मोना मोजां मोनासै नामा नोङो सेरापुन्जिखौ हा सेरापुन्जि फैफेराखैमोन बे जा फार्स्ट फैनायावनो सुना रानजोबनाय नायखौ मोजां नुजोबबाय ओइयावहा दै गयोमोन आरोना ओमफ्राय दाथ' गैयाना नायाबानो बिदि साफा नुजोबो आं मोनसेल' माबा खालामदों जोङो नाय नुडल्स जागासिनो ओमफ्राय दाबायदि टाइमाव मोजां नाङाखैले ना मोजां नांदो है बेकार अखा हानाय टाइमावसो मानसिया बिराद फायो दे मालासो गोलैसो माबायबा बुस्थुआ अरिजिनेलखौ मोनदों खोमा इयावहा
mbak? Dal sini na? Original na ya? soda pani itu loh. Ini dia. Oh ya. Gurih na kalau nggak kalau nggak. Oh. Gesnya kari. Noodles kan sih? Bingung sih karena nenek nggak ada. Pan, bisa sah ibu asani suka malah, nah?